जय बर' हारिनि रायजो जा नोंथांमोननि गेजेराव आं स्पेशली भिडिअआ जाहैबाय मा आङो बेनि सायाव एसे डिसकासन खालामनो नागिरदों। डिसकासना बेनो जाहैबाय मा मैयानि जाथायनि सायावहाय जेनेखि बिपुल मोसाहारिखौहाय गुरुबासायावहाय बिथाङा गुरुबासानि बिसिडिसिनि चेयारमेन होननानै मिथिनो मोननाय जादों। दा बिथांखौहाय माखासे हान्जाया गाग्लोबदों। दा मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा जेनेखि बिथाङा प्रेस मिटआव एबा मिडियाफोरनि सोंनायाव बिथाङा बुंनाय बायदिब्ला जे UPPL नि वार्कारानो बिथांमोना आरो बावैसो BPF निफ्राय फैनाय आरो बे बावैसो BPF निफ्राय फैनाय बिथांमोनहानो दिनै बेखौ गाग्लोबदों। आरो बिथाङा बुंनाय बायदिबा सिगां समनिफ्रायनो माने बिथांमोननि सायावहाय बिसिडिसि मासिखौ सिफायनांगौ मानांगौ होननानै गोबां माखासे एलिगेसनफोरखौहाय बिथांमोनानो लाबोबाय थादों होननानै मिथिनो मोननाय जादों। आरो बिथांमोना मोनसे दल दं होननानै बुंदों। दा बे आयदानि सायावनो आङो नोंथांमोनजों माखासे सारिजारि बाथ्रा बुंनो नागिरदों। नोंथांमोना इन्टारेस्ट नायनो हागोन। मानोना बे आयदानि सायाव मानि थाखाय जादों जायाखै होनना बुंदोंबा आं नोंथांमोननि गेजेराव फोरमायगोन आरोखि। दा सापस हमनानै लादो सान्थि सुक्ति जाबाय, पिस जाबाय, गोजोना जाबाय, नङा होमबा? गोजोना जाबाय, मोनसे डाउट जादों, मोनसे सन्देह गोनां जानानै फैदों। नोंथांमोना नायबाय जाबाय गोजोनखौ नागिरनानै दिनै मानसिफ्रा हालाय हाफाय जादोंमोन मोनसे समाव। हाय गोजोन बाहा दं, हाय गोजोन हरना गुरना खारनानै थाखोमा गोनां जादोंमोन। आरो जों गावजों गावनो गोबां मानसि बुथारखाबाय, गावजों गावनो जों गोबां थैलायखाबाय। इलेक्सन फैबाबो जों गावजों गाव थैलायो, माबा मोनसे जाबाबो जों गावजों गाव थैलायो। बेफोरबायदि थासारिया जोंनि गेजेराव बुहुत जाबोबाय। बेखौ रावबो नंखाय होननानै बुंनो हानाय नङा रायजो राजा नोंथांमोन। दा बेनि गेजेराव दिनै मानि थाखाय बिपुल मोसाहारिया बुदों बेखौथ' नोंथांमोना बयबो मिथिगौ जानांगौ। जुदि जोङो दा हमदांना नायोबा बिथाङा साननैसो सिगांनिफ्रायनो बियो मोनसे भिडिअ होबाय थादोंमोन। बिथाङा जे माखासे मानव सेत्रनि सायावबो बिथाङा भिडिअ होदोंमोन। जे बिथांनो रावबो गैया, माबा गैया, हेथेन गैया, माखासे भिडिअफोर बे होदों। दाउट होआ नङा होदों। आरो बेजों लोगोसेयैनो मा होननानै बुङो माखासे डेभेलपमेन्टनि खामानिफोरखौ बिथाङा भिडिअनि गेजेरजों दिन्थिदोंमोन। दा आं सानदों बेनि सेरावनो बै जायफोरनाखि बेक्तिफ्रा माने खामानिफोरखौ मावदोंमोन बिथांमोनहा बिनि सायावहाय रागा जोंनानै बिनि सायाव बे एटाक खालामदों होननानै आं सानो आरोखि। दा नोंथांमोना नायबानो जाबाय दे। दिनै फ्रिदम अफ स्पिचआ बयहाबो दङ आरो जायखौ जायो होननानै बुंनो हानाय मोन्थाया बयहाबो दङ। जायखौ जायो होननानै आसि थुनानै होयोब्ला मोनसे समाव बुजायोमोन आरो रावबो बुंनो हायामोन मोनसे समाव। जुदि बुङोब्ला बे खामानिया जायाखै मायाखै होनना बुङोब्ला आरो थानायावबो बेखौ एफआइआर होनो हायामोन मोनसे समाव। एफआइआर होयोब्लानो एफआइआर होखांनायनि उनाव बे मानसिखौ नागिरहैगोन आरो पुलिसफ्राबो नाजावखायामोन। बेबायदि थासारिमोन मोनसे समाव। दिनैनि थारिखावबो बेफोरबायदि थासारिया फैगोन नामा? फैगोनब्ला अब्ला जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय बिटिआर सुक्ति जानानै गोजोन सान्थि दानाया मा लाब जागोन? आरो बे गोजोन आरो सोर सिफायखो दाना? फुराना आरो गोदान UPPL नि बाथ्रा फैदों बाहाय, मेम्बारफोरनि बाथ्रा फैदों, सोद्रोमाफोर बेथ' जाखागोन। बिनि गेजेराव माखासे दाङाबाजि जाखागोन। बिथां बिपुल मोसाहारि बाथ्रा बुंनाय बायदि बे बिपुल मोसाहारि बुंनाय आदा बुंनाय बाथ्राया मोनफ्रोमबो एरियायाव दङ। आं खोनाबाय थायो, आं मिथिबाय थायो जे फुराना दैदेनगिरिफोर वार्कारफोर जायफोरनाखि PCDR निफ्राय लानानै बा डाबल P निफ्राय लानानै PCDR जाबोदों, PCDR निफ्राय UPPL जाबोदों, बैफोर गोदो मोनसे समनिफ्राय खस्थ' खालामबोबाय थानाय माखासे मानसिफ्रा दिनैनि थारिखाव सुजुग सुबिदा मोनाखै होननाय बाथ्रा नङा होमबा? खामानि दामानि मोनाखै, सेंसनफोर मोनाखै, लामा दालां मावनो सुबिदा मोनाखै। मानो? बिसिनाव फैसा गैया, नङा होमबा? दा बिथांमोना बिबाबो मोनाखै। बे मोनसे थासारि। दा बेनि थाखाय एसे एनै आरो जायफोरनाखि गोदान फैनाय एबा जायफोरनाखि मोनसे समाव BPF आव दंमोन बिथांमोनहा आरो BPF निफ्राय बिथांमोना BPF निफ्राय थाखा फैसा खामायनानै बिथांमोना UPPL आव फैखाबाय आरो फैनाय लोगो लोगोनो बिथांमोना एबासनो धाम धुम खामानि मावनो मोनबाय आरो खामानिखौ बिथांमोनानो मोनदों होननाय बाथ्रा। बे बाथ्राखौ दिनै जेरै बिपुल मोसाहारिया बुंदों बिदिनो बे मोनफ्रोमबो समस्थियाव मोनफ्रोमबो एरियायाव बे बाथ्राया सोलिया नङा सोलिदों। आरो बिदिखौ लानानै माखासे दल जानाया जाया नङा जादों। बे नंखाय नङा। दा जेखियानो जाथों मानो जों जालायनो नाङा बिदि, नङा होमबा? जों जालायनो नाङा, जों मिन्थिलायनांगोन, जों गोरोबलायनांगोन आरो जायफोर बिथांमोना बिबानाव दङ बिथांमोनाबो बुजिनांगोन, जाय EM दं, GM दं, बिथांमोनाबो बुजिनो नाजानांगोन, मिथिनांगोन बिथांमोना बाथ्राया बेसेबां सैथो, बिथांमोननि सेक्रिफाइस खालामबोनाया गोदो माबायदिमोन आरो माब्रैमोन। बिथाङा मोनसे समाव होनदों, बेयो होनदों बिपुल मोसाहारिया गोदो ना फैसा खाङै खाङै ओंखाम ओंख्रि जाहोबोबाय, मिथिं दावथिं खालामबोबाय, गावनि माइरं खाङै खाङै ओंखाम जाहोबोबाय, बिदिजों दिनै बिटिआर सुक्ति जाबोबाय। बेनि उनावबो दिनै बिथांमोना जेबो मोनैनि थाखाय दुखु मोनदों होननाय बाथ्राखौ नोंथांमोना बेसेबां फोथायगोन? आरो बे नंगौ नङाबो नंद्राया।
जों नुबोनाय मानसि नालाय जों मेगनजों प्रेक्टिकेलि जों नुबोनाय मानसि नालाय ओंखायनो जोंबो बे बाथ्राखौ बुङो दा आंनि बुंनो नागिरनाया बेनोसै रायजो राजा नोंथांमोन जोङो बुलाय सोलाय जों राजखान्थि जों खालामनो नाङा अब्ला दिनै सुक्तिखौ सान्तिखौ सोर सिफाय फैखो जुदि बिपुल मोसाहारि आदा बुंनाय बाथ्राया जुदि सैथोब्ला अब्ला बिथांमोना गोदो बिपिएफआव थानाय समावबो माने बिथांमोना असान्ति खालामदोंमोन नामा आरो दिनै बिथांमोना UPPL जयेन जाफैनानै अब्ला बिथांमोना मा UPPL थानानै UPPL खौ बरनाम होनो नागिरबाय नामा UPPL नि मानसिखौनो बुनाय UPPL थानानै मालाबा बिपिएफनि मानसिखौ बुनाय बिदि खालामगोन नामा मोनसे सन्देह जाया होनबा रायजो जागोन नोंथांमोन मोनसे सन्देह जागोन दा गतिके बे आयदानि सायाव जों रायजो राजाफ्राबो सिन्था खालामनांगोन आरो बुनानैथ' मा मोनो हमनानै लादो दिनै बिपुल मोसाहारिखौ बुबायानो बुथारबायानो मा मोनगोन दे मा मोनगोन बेखौ जे बुथारनानै नोंहा सम्पति बारायनो हामारगोन ना बिनि धोन सम्पतिखौ मोनगोन ना नोङो बिनि फिसा फिसौखौ मोनगोन अब्ला बुनानै मा लाब जागोन मानो बुलायदों मानो एसेबो हजम खालामनो हायि जादों इलेक्सन खाथि दंबावो बहुद दं बिनि सिगां बे जाथाया मानो जानो मोनखो बिनि सायाव मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जानि गोजौ लेभेलनि सेन्ट्रेल लेभेलनि दैदेनगिरिफ्रा गोथौयै सालिजारि खालामनांगोन बे आयदानि सायाव आरो सालिजारि खालामनायनि गेजेरजोंहाय बिथांमोनखौहाय माब्रैबा माने बेफोरबायदि थासारिनिफ्राय आखुथायनिफ्राय माने गैया बोखारनानै दोननो हायो बेनि थाखाय नाजानांगोन दैदेनगिरि सारखौ आं गुरैयै खावलायदों मानोना बिटिआरआव थानाय साफ्रोमबो रायजो राजाफ्रा दिनै बयबो गोजोनखौ लुगैयो आरो गोजोनखौ दिनै फोथायदों बिसास फैदों गोजोनखौ दिनै बिसास दङ नाथाय माखासे दैदेनगिरिफ्रासो गोजोन नङा माबा गैया होननानै बिदि गोजोन गैयै थासारि लाबोनो नागिरो दा जों बुजिनांगोन रायजो राजाखौबो बुजिखायो दा दिनैनि थारिखआव जोङो इलेक्सन फैबानो जुदि मानसि बुनाय थासारि सोमजियोब्ला बुलायनाय थासारि सोमजिबा सोर भट होगोन आरो सोर होनो थांगोन सोर रायजो राजाफ्रा बबेयाव सान्थि दं दाना रायजो राजाफ्राथ' बुलायाखै दैदेनगिरिफ्रासो दैदेनगिरिजों बुलायलायदों अब्ला बिथांमोना जुदि दैदेनगिरि बुलायलायनाय जुदि माने थासारिखौ जुदि गुजुं खालामनानै होयोब्ला बे साधारन रायजो राजाफ्रा दिनै ना खांख्राइ खावनानै जाग्रा मैगं फानग्रा बै जोंनि बर' बिमाफ्रा बर' बिफाफ्रा बोरै सुबिदा मावदों बोरै सान्थि मोनदों गिलुं थांबाबो गिलुं थासारि जाबाय थागोन बे आयदानि सायाव आं नोंथांमोननि सायाव स्पस्ट खालामनानै होदों जुदि नोंथांमोनहा बेनि सायाव जुदि बाथ्राफोरखौ गोथौयै सालिजारि खालामनानै जुदि नोंथांमोना नायो अब्ला बे आयदानि सायाव जोङो बुजिनांगोन थार बाथ्राया मा जोङो दिनै इलेक्सननि मुङाव मानसिखौ बुनाय इलेक्सननि मुङाव जोङो जुदि मानसि सिथारनाय होसोनाय माबा मोनसे जायोब्ला बेथ' एकदमबारे मोनसे मुगैथाव आरो बे कालसारा जोंनि हारिनिफ्राय जोबनांसिगौ जों दिनै सोदोमस्रि गोनां मोनसे जों हारि जानो सोलोंनांसिगौ बुनाय कालसारखौ जों गारनांसिगोन गावजों गाव जोङो मानबता खाथिराव सुबुंथिनि खाथिराव सासेखौ मान होलायनाय सासेया सासेखौ सनमान होलायनाय बे थासारिखौ जों सिस्टेमखौ जोंनि समाजाव जों लाबोनांसिगौ नङाबा राजनितिनि खाथिरावनो नंगौ फ्राय गोबां माखासे गावसा जाया नङा जायो बेखौ आंबो मिथिगौ दा गतिके दैदेनगिरि सारमोननि सायाव सोनारबाय थासारिखौ जों बिदि लाबोनो मोना आरो जाय नुदों बे बिराद गिदिर मोनसे गोरोन्थि जाखाबाय मानसिखौ बिसि दोखो दोखो बुनाय आरो दिनै हिनजावा बुंनाय बायदिबाथ' सिलायबो दंमोन होननाय बाथ्रा सिलाय दिनजों आरो गावबो खोनादों गावदो होननाय बाथ्रा दिनै एखनबा सिलायनि कालसारा फैफिनबाय नामा बिटिआरआवहाय जुदि बिटिसिआवसो सिलायनि कालसार दंमोन होमबा बिटिआरआवबो सिलायनि कालसार फैबावगोन नामा अब्ला सोरनि लाइफआ दिनैनि थाखाय सेफटि दङ सोर मा गाव उदाङै बुंनो हानाय बे बहा थांखो दाना मोन्थायफ्रा बहा थांखो सोर मानो जोंनि गेजेराव मानो फैदों दा बेखौ रायजो राजा नोंथांमोनाबो साननानै दे बिराद दुखु मोनदों आङो खोनानाय लोगो लोगो आं बिराद दुखु मोनदों आं गिदों जे आयौ अबा थासारिया गोदोनि बायदि फैफिनगोन नामा बा जोंनि गेजेराव दासिमबो जोंनि मानसिफ्रा सोलायनो रोंमाराखै नामा अबा थाखा फैसानि थाखायनो जों सोरखौबा बुथारनाय सोरखौबा सुथारनाय खामानिखौ मावनो हायो दासिमबो जोंनि मानसिफ्रा अबा जों मा डेभेलप जादों जों गोग्लैसोलांसिनदों ना जों डेभेलप जादों बेफोर थाखोखौ जों दैदेनगिरि सारमोनानो बुजिखायोखा बिथांमोनहा बुजिनांगोन आरो बेफोरबायदि आखुथायनि मानसिफोरखौ दैदेनगिरिफ्रानो माने जाज खालामनानै बिनि सायावहाय बिसार खालामनांगोन आरो बिसार खालामनायनि गेजेरजों बेनि सायाव मोनसे स्ट्रं डिसिसन लानांगोन पार्टियानो मानोना नों पार्टियानो बदनाम जागोन बिपिएफआ मा दङ बिपिएफनि पार्टिया बदनाम जागोन इउपिपिएलआ मा दङ इउपिपिएलनि पार्टिया बदनाम जागोन बा अन्य गुबुन राजखान्थि दलनि मानसिफ्रा मावदों बदनाम जागोन होमबा बेफोरबायदि बदनाम खालामग्रा जाथाय सोमजिहोग्रा मानसिखौ लाबोयोना मा जानो नोंनि लाइफआबो मालाबा रिक्स जागोन ना नों जायखौ लाइ होदों बे लाइ होग्रा मानसिखौ आरो नोंखौ सानसे माबा मोनसे खालामफिनगोन बेखौ नों मानो मिथियाखै
मालाबा नोंजोंबो थाखा फैसानि दावराव जागोन माबा मोनसे जागोन अब्ला नोंखौबो बिसोर डाइरेक्ट खालामगोन एटाक खालामगोन मानो बुजियाखै अब्ला स' आं खावलायगोन दिनै बिटिआरनि मोनफ्रोमबो दैदेनगिरिफोरखौ आं खावलायगोन आखाइ खबजोबनानै अननानै बेफोरबायदि थासारिखौ जोंनि बिटिसिनिफ्राय गैया खालामनांसिगौ प्लिज सार